পদ্মশ্ৰী যাদৱ পায়েং ডাঙৰীয়াও আজি কাৰ্যসূচীত অংশগ্ৰহণ কৰিব লগতে দিল্লী সভাপতি বাহাদুৰ হানাই বিটিআরनि ইএম मानगोनां रन्जित बसुमतारी बिथांखौ आङो बारु बेहोनो थाखाय लाहार फाहार खालामनो मारुआ एमएलए बागो गाहाय नेहाथि श्री परमेश्वर ब्रह्म सार बिथांखौ आङो बे समाव खावलायदों लोगोसे डक्टर सुबुं बसुमतारी इउएनपि ट्रास्टनि चेयारपार्सन क'क्राझार ला कलेजनि एस'सिएट प्रफेसर डक्टर मुसाहारि इउपिपिएलनि सोलिगासिनो गाहाय नेहाथारि नाथुर नार्जारि बिथांखौ बे समाव गुरै खावलायबाय दा बे समाव दुलाराय प्रेस आफादनि बोसोनगिरि खुंग्रा सरगिरि बिथांखौबो बे समाव बाहागो लानो थाखाय आङो गुरै खावलायबाय आरो जोंनि दिनैनि हाबाफारिनि बे बोसोनगिरि सार कृष्ण गपाल बसुमतारी बिथांखौ हाबाफारिखौ मावफुंजेननो थाखाय गुरै खावलायबाय हगारदो गासैबो हगारजोबनो खावलायबाय Bapak Ibu